हाय फरायसाफोर, वेलकाम टू माय यूट्यूब निउज चेनेल। आंनि बे गोदान चेनेलाव नोंथां आरो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलाङो। लोगोसेयैनो बे चेनेलाव उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय मोनसे सोलोंनो गोनां आरो बुजिनानै लानो गोनां माखासे सोलोंथाइफोरखौ बे चेनेलाव लाबोनाय जागोन। नोंथां आरो नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। थुदो लोगोफोर, बिदिब्ला गिबियावनो गारां हांखो फरायनाय नायनानै लादिनि। गारां हांखो फरायनाय आरो सिनायनाय। गाराङा गुसुंइ गोलावि गुसुङु गोलाउ रि ए उइ औ। फै आरोबाव जों खनसे फरायलांबावदिनि। गाराङा गुसुंइ गोलावि गुसुङु गोलाउ रि ए उइ औ।